बड'फानि एगेन्स्टआव खामानि मावग्रा दं होनोबा बर' जातियाव प्रमद बर'। मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांनाव बड'फानि सान्थौ आरो सानस्रि दङ। दिनै प्रमद बर' बिथाङा गावल' थांनानै दङ, गुबुनखौ थांनानै थानो होआखै। बिमा रान्दिनि आइ न'खौबो बिथाङा जादों। मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बर' रावखौ 8 सिडिउलाव सोदों। हा मानगोनां हाग्रामा महिलारिनि थाखाय जोङो 6 सिडिउल मोनदों। नंगौ, बेफोर बाथ्राखौ आं बुङाखै, नोंथांमोनहा बयबो नुखाजोब्बाय। बाथ्राखौ बुंदों BPFनि सासे लाइमोन दैदेनगिरि कास्टम बसुमतारी बिथाङा। थारैनो बिथाङा मा बुंबावदों जोङो नायदो। दायो राजखान्थिया खाथियाव सफैबाय आरो राजखान्थिखौ नोजोर बोनानैनो BTCआव बेबायदि गावजों गाव सोंखारिलायनाय, अजद होलायनाय आरो गोबां बाथ्रा बुंथिलायनायफ्रा सोलिगासिनो दङ। स' बिथाङा मा बुंबावदों जोङो बाथ्राफोरखौ नायनानै लादो। बड'फानि एगेन्स्टआव खामानि मावग्रा होनोब्ला बर' जातियाव प्रमद बर'। मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सानाव बड'फानि सानस्रि आरो सान्थौ दङ। दिनै प्रमद बर'आ गावल' थांनानै दङ, मालायखौ थांनानै थानो होआखै। बिमा रान्दिनि आइ न'खौबो बिथाङा जादों। दिनै हाग्रामा महिलारि सारा बर' भाषाखौ 8 सिडिउलाव सोनाय। मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि थाखाय जों 6 सिडिउल मोनदों। गयबारि ब्लकनि सिङाव थानाय गान्धीबारि प्राइमारियाव जोंहा वार्कार्स मिट जादोंमोन। बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै जोबोद मोजां मोनदों आरो जोंनि गान्धीबारि प्राइमारिनि BPFनि दैदेनगिरि बिथांमोनजों लोगो मोननानै आं बिराद मोजां मोनदों आरो बिथांमोना बिराद साहस खालामनानै आरो रायजो राजानि जानानै बिराद खामानि मावगासिनो दङ। जोंहा गयबारि ब्लकनि BPFनि दैदेनगिरि बिथांमोना बिराद मुसबुदै खामानि मावगासिनो दं। थांनाय MP इलेक्सननि रिजाल्टआ जोंखौ गयबारि समस्तिखौ देरहाहोखादों आरो एबार प्रमद बर' बिथाङा बे गयबारियाव जेननाया रोखा जाबाय। मानोना प्रमद बर' बिथांमोना जेबो खामानि मावाखै। बिथांमोना रायजो राजाखौ थगायनानै रायजो राजाखौ ओरैबायदि थगायनानै जागासिनो दङ। आसाम सरकारा फोसावनाय गुणोत्सबनि रिजाल्टखौ नायोब्ला डिस्ट्रिक्टनि रेंकिंआ बयनिफ्राय BTCनि जिल्लाफ्रा गाहायसिनाव क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरि बिराद गाहायाव दङ। दिनै प्रमद बर' बिथाङा सोलोंथाइनि दायित्वखौ बे लादोंमोन। दिनै मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा दिनै अबे फरायसालियाव फोरोंगिरि गैया बेखौ बिथाङा खबर लायाखै। दिनै प्रमद बर' बिथाङा अबे फरायसालियाव साइन्स टिचार नांगौ, अबा मेथ्स टिचार नांगौ बेखौ बिथाङा मालाबाबो सानाखै। नाथाय बिथाङा सिन्डिकेट खालामगासिनो दङ। बारो ना बयलार दाउ बारो, बेसे समाव बारो, खैथायाव बारो बेखौल' बिथाङा खबर लायो। नाथाय फरायसालिफ्राव फोरोंगिरि गैयैखौ खबर लाया। अबे दैमानिफ्राय अन्थाइ फाननो नांगौ, अबे दैमानिफ्राय मा जानो नांगौ, अबे आसनियाव मा जागासिनो दङ बेखौ बिथांमोना खबर लायो। अबे आइ न'निफ्राय दिनै बिथांमोनहा लिट्रिं न'खौबो जादों, नङा होमबा? लिट्रिं न'खौबो जायो। बोरै जानो नांगौ? ओरैबायदि करापसन खालामदों। ओंखायनो करापसन फ्रि सरकार जोंनो लाबोनो नांगौ। मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा BTCनि रायजो राजा जानानै बिराद खामानि मावदोंमोन आरो बे जागायनाया UPPL आउट BPF इन बे सोमावसारनाय बे जागायनाया गयबारिनिफ्रायनो जोंनि गयबारि ब्लकनि BPFनि दैदेनगिरि बिथांमोना जागायबाय। एबार UPPL आउट BPF इन। मानोना UPPLनि दैदेनगिरिफ्रा साहस खालामाखै इलेक्सन गेलेनो। बे 5 बोसोराव रायजो राजाजों थाबोआखै। बे 5 बोसोराव BPFआसो जों रायजो राजाजों थाबोदों। दिनै UPPLफ्रा रायजो राजाजों गैया। ओंखायनो बिथांमोना UPPLनि दैदेनगिरिफ्रा इलेक्सन गेलेगोन होननानै बुंनानै लानो हाया। मानाव गेदेर प्रमद बर'आ गावखौनो जुदि दैदेनगिरि सानोब्ला फैबाय थानाय BTC इलेक्सनाव हारसिं इलेक्सन गेलेगोन होनना बुंनानै लानो हाया। आरो जुदि बिथाङा मिथिगौ हारसिं इलेक्सन गेलेब्ला BTCनि 40टा समस्तियाव सासेबो केन्डिडेट बिथांमोना देरहानो हानाय नङा। आरो बिनि थाखायनो बिथांमोना मालायजों थाफानानै बे इलेक्सनखौ जेरैखि जाया बारहोनोसो नाजाबाय थादों। जोंहा BPFआ रोखाखा। जोङो BPFआ रायजो राजाजों दङ, रायजो राजायाबो जोंजों दङ। BPFआ हारसिङै इलेक्सन गेलेनानै 2025 मायथाइयाव सरकार दानो थांगासिनो दं। हाग्रामा महिलारि सारा BTCखौ बानायनाय, हाग्रामा महिलारि सारा बर' भाषाखौ 8 सिडिउलाव सोनाय। मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि थाखाय जों 6 सिडिउल मोनदों। मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनाव बड'फानि सानस्रि आरो सान्थौ दङ। आरो दिनै प्रमद बर'नाव मा दङ? प्रमद बर'आ बड'फानि नामखौ लाबाय थायो, नाथाय बड'फानि नामखौ लानो समाया बड'फाया होनदों लिभ एन्ड लेट लिभ, थांनानै था आरो गुबुनखौबो थांनानै थानो हो। दिनै प्रमद बर'आ गावल' थांनानै दङ, मालायखौ थांनानै थानो होआखै। बिमा रान्दिनि आइ न'खौबो बिथाङा जादों। दिनै लामा दालांनि खामानिफोरखौ BTCनि कन्ट्रेक्टरफोरनो होआखै, बाहेरानि कन्ट्रेक्टरफोरनो फाननानै जाबाय थादों। बड'फानि एगेन्स्टआव खामानि मावग्रा होनोब्ला बर' जातियाव प्रमद बर'। दिनै प्रमद बर'नि खुगानिफ्राय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नाम लानो समाया दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा जायफोरबो आन्दलनाव मुंख्लं जालांबाय। आमेरिकायाव वार मेमरियेल दङ। बेबादिनो जोंहा बड'लेण्ड इउनिभारसिटि खाथियाव मार्टियार सिमेन्टारि बानायदों। दिनै प्रमद बर'आ एसां जुदि गावो
सोमावसारग्रा बा सोमावसारगिरि जाय मुभमेन्टआव थैनाय बिथांमोनखौ जुदि मान होनायमोनब्ला दिनै एनडिपिनि दैदेनगिरिफोरा मान होनायमोनब्ला दिनै जायफोरबो बड'लेण्ड आन्दलनाव मुंख्लं जालांबाय बिथांमोनखौ दोननो थाखाय न' मोनसे बे 5 बोसोराव बानायनो सम गैया नङा होमबा मुंख्लंफोरखौ सिबिनो सम गैया दिनै सुजित नार्जारिनि खोथाखौ दिनै बे 5 बोसोर सरकार जोबफैनाय समावसो दिनै सरकारा जेनसिगोनखाय रायजो राजाया नेवसिगोनखाय दिनै सुजित नार्जारिखौ हमफिनबाय ओंखायनो आं सानो प्रमद बर' आरो मा होनो हाग्रामा महिलारि सारजों कम्पेयार खालामजाया प्रमद बर'आ दिनै मा डेभेलपमेन्ट मावदों मोनसे फरायसालि मोनसे कलेज गायसनाखै हाग्रामा महिलारि सारा 9टा बड'लेण्ड गेस्ट हाउस लुदों आरो भारतनि गुबुन गुबुन जायगायाव बियो हा बायनानै दोनदों दिनै हाग्रामा महिलारि सारा बिटिसि आव बिथाङा जारिमिन खालामदों 10टा साब डिभिजन सोदों नङा होमबा 10टा साब डिभिजन खालामदों दिनै बिथाङा सिआइटि लुदों दिनै बिथाङा बड'फा कालचारेल कमप्लेक्स लुदों रुरेल एरियायाव लंगेस्ट ब्रिज चिरां डिस्ट्रिक्टनि आइ दैमानि सायाव बिथाङा दालां बानायदों दिनै प्रमद बर' बिथाङा मा बानायदों बिटिसि आव सिमा बारायनो नांगौमोन बिथाङा बेखौबो मावनो हायाखै नङा होमबा ओंखायनो दिनै प्रमद बर'आ टटेल फेलार लिडार आरो बड'फानि नामखौ बिथाङा लानो समाया बर'नि मुंख्लंफोरखौ बिथाङा लानो समाया बिथाङा बड'फानि जुनदु सानस्रि लिभ एन्ड लेट लिभ थांनानै था आरो गुबुनखौबो थांनानै थानो हो दिनै सब रायजो राजाखौ बुथारनानै फोरोंगिरिफोरखौ बुथारनानै फोरोंगिरिफोरखौ नारसिननानै कन्डाक्टारफोरखौ सेस खालामनानै फरायसा लाइमोनफोरखौ सेस खालामनानै बिथाङा दिनै गाव हारसिंल' थांनानै थानानै दङ बेनि थाखाय रायजो राजाया बे रागा लाइमोन सेंग्रा सिख्लाया रागा जोंनानै दं प्रमद बर'नि सायाव कन्डाक्टारफ्रा रागा जोंनानै दं फोरोंगिरिफ्रा रागा जोंनानै दं बे रागाखौ फैबाय थानाय इलेक्सन समाव इउपिपिएलनि एगेन्स्टआव भट होनानै बिथांमोनखौ फेजेननो थाखाय दिनै रायजो राजाया थांखि लाबाय होननानै आं सानो गयबारि ब्लकनि सिङाव थानाय गान्धीबारि प्राइमारियाव जोंहा वार्कार्स मिट जादोंमोन बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै जोबोद मोजां मोनदों आरो जोंनि गान्धीबारि प्राइमारिनि बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोनजों लोगो मोननानै आं बिराद मोजां मोनदों आरो बिथांमोनहा बिराद साहस खालामनानै आरो रायजो राजानि जानानै बिराद खामानि मावगासिनो दङ जोंहा गयबारि ब्लकनि बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोनहा बिराद मुसबुदै खामानि मावगासिनो दं थांनाय एमपि इलेक्सननि रिजाल्टआ जोंखौ गयबारि समस्तिखौ देरहाहोखादों आरो एबार प्रमद बर' बिथाङा बे गयबारियाव जेननाया रोखा जाबाय मानोना प्रमद बर' बिथांमोनहा जेबो खामानि मावाखै बिथांमोनहा रायजो राजाखौ थगायनानै रायजो राजाखौ ओरैबायदि थगायनानै जागासिनो दङ आसाम सरकारा फोसावनाय गुणोत्सबनि रिजाल्टखौ नायोब्ला डिस्ट्रिक्टनि रेंकिंआ बयनिफ्राय बिटिसिनि जिल्लाफ्रा गाहायसिनाव क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि बिराद गाहायाव दङ दिनै प्रमद बर' बिथाङा सोलोंथाइनि दायित्वखौ बे लादोंमोन दिनै मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा दिनै अबे फरायसालियाव फोरोंगिरि गैया बेखौ बिथाङा खबर लायाखै दिनै प्रमद बर' बिथाङा अबे फरायसालियाव मा होनो साइन्स टिचार नांगौ अबा मेथ्स टिचार नांगौ बेखौ बिथाङा मालाबाबो सानाखै नाथाय बिथाङा सिन्डिकेट खालामगासिनो दङ बारो ना बयलार दाउ बारो बेसे समाव बारो खैथायाव बारो बेखौल' बिथाङा खबर लायो नाथाय फरायसालिफ्राव फोरोंगिरि गैयैखौ खबर लाया अबे दैमानिफ्राय अन्थाइ फाननो नांगौ अबे दैमानिफ्राय मा जानो नांगौ अबे आसनियाव मा जागासिनो दङ बेखौ बिथांमोनहा खबर लायो अबे आइवाइ न'निफ्राय दिनै बिथांमोनहा लिट्रिं न'खौबो जादों नङा होमबा लिट्रिं न'खौबो जायो बोरै जानो नांगौ ओरैबायदि करापसन खालामदों ओंखायनो करापसन फ्रि सरकार जोंनो लाबोनो नांगौ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बिटिसिनि रायजो राजा जानानै बिराद खामानि मावदोंमोन आरो बे जागायनाया इउपिपिएल आउट बिपिएफ इन बे सोमावसारनाय बे जागायनाया गयबारिनिफ्रायनो जोंनि गयबारि ब्लकनि बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोनहा जागायबाय एबार इउपिपिएलआ आउट बिपिएफआ इन मानोना इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा साहस खालामाखै इलेक्सन गेलेनो बे 5 बोसोराव रायजो राजाजों थाबोआखै बे 5 बोसोराव बिपिएफआसो जों रायजो राजाजों थाबोदों दिनै इउपिपिएलफ्रा रायजो राजाजों गैया ओंखायनो बिथांमोना इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा इलेक्सन गेलेगोन होननानै बुंनानै लानो हाया मानाव गेदेर प्रमद बर'आ गावखौनो जुदि दैदेनगिरि सानोब्ला फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव हारसिं इलेक्सन गेलेगोन होनना बुंनानै लानो हाया आरो जुदि बिथाङा मिथिगौ हारसिं इलेक्सन गेलेब्ला बिटिसिनि 40टा समस्तियाव सासेबो केन्डिडेट बिथांमोना देरहानो हानाय नङा